हादरनि राजथावनि दिल्लीआव गुबुंले उखुन्दैया गिथावना महर लादों। गिथावना बार गुबुंले जानाया दिल्लीनि सुबुंफोरनि थाखाय खैफोद लाबोदों। हां लानायनि जेंनाजों लोगोसे बायदि रोखोमनि बेरामफोराबो सोमजिदों। नंगौ, हादरनि राजथावनि दिल्लीआ AQI नि गिख्रंथाव थाखोआव। AQI जायगाफोराव 424 सिम सहैबाय। गुबुंले जानायखौ होबथानो दिल्ली सरकारनि नाजानाया फेलें जादों। दिल्ली सरकारा गुबुंले जानायखौ होबथानो थाखाय लामा सामाफोराव दै सारदों। दिल्लीआव मिरुआरि गुबुंले दबथायनाया बर्डनि गोरा नेमखान्थिफोरा दासिमबो सोलिगासिनो दं। दिल्लीनि गुबुंले बारा दिल्लीनि सुबुंफोरनि गेजेराव गिख्रंथाव बेरामखौ बांहोगासिनो दं। AQI नि बायदिब्ला जाहांगीरपुरीआव 424, बवानायाव 409, आनंद बिहाराव 408, नेहरू नगराव 408, सादीपुराव 403, मुंदाकायाव 401, मेजर ध्यानचंद नेशनेल स्टेडियामाव 369, चांदनी चौकआव 357 आरो ढाका सेक्टर 9 आव 378। हादरनि राजथावनि दिल्लीआ AQI नि गिख्रंथाव थाखोआव। हादरनि राजथावनि दिल्लीआव गुबुंले उखुन्दैया गिथावना महर लादों। गिथावना बार गुबुंले जानाया दिल्लीनि सुबुंफोरनि थाखाय खैफोद लाबोदों। हां लानायनि जेंनाजों लोगोसे बायदि रोखोमनि बेरामफोराबो सोमजिदों। नंगौ, हादरनि राजथावनि दिल्लीआ AQI नि गिख्रंथाव थाखोआव। AQI जायगाफोराव 424 सिम सहैबाय। गुबुंले जानायखौ होबथानो दिल्ली सरकारनि नाजानाया फेलें जादों। दिल्ली सरकारा गुबुंले जानायखौ होबथानो थाखाय लामा सामाफोराव दै सारदों। दिल्लीआव मिरुआरि गुबुंले दबथायनाया बर्डनि गोरा नेमखान्थिफोरा दासिमबो सोलिगासिनो दं। दिल्लीनि गुबुंले बारा दिल्लीनि सुबुंफोरनि गेजेराव गिख्रंथाव बेरामखौ बांहोगासिनो दं। AQI नि बायदिब्ला जाहांगीरपुरीआव 424, बवानायाव 409, आनंद बिहाराव 408, नेहरू नगराव 408, सादीपुराव 403, मुंदाकायाव 401, मेजर ध्यानचंद नेशनेल स्टेडियामाव 369, चांदनी चौकआव 357 आरो ढाका सेक्टर 9 आव 378। हादरनि राजथावनि दिल्लीआ AQI नि गिख्रंथाव थाखोआव। हादरनि राजथावनि दिल्लीआव गुबुंले उखुन्दैया गिथावना महर लादों। गिथावना बार गुबुंले जानाया दिल्लीनि सुबुंफोरनि थाखाय खैफोद लाबोदों। हां लानायनि जेंनाजों लोगोसे बायदि रोखोमनि बेरामफोराबो सोमजिदों। नंगौ, हादरनि राजथावनि दिल्लीआ AQI नि गिख्रंथाव थाखोआव। AQI जायगाफोराव 424 सिम सहैबाय। गुबुंले जानायखौ होबथानो दिल्ली सरकारनि नाजानाया फेलें जादों। दिल्ली सरकारा गुबुंले जानायखौ होबथानो थाखाय लामा सामाफोराव दै सारदों। दिल्लीआव मिरुआरि गुबुंले दबथायनाया बर्डनि गोरा नेमखान्थिफोरा दासिमबो सोलिगासिनो दं। दिल्लीनि गुबुंले बारा दिल्लीनि सुबुंफोरनि गेजेराव गिख्रंथाव बेरामखौ बांहोगासिनो दं। AQI नि बायदिब्ला जाहांगीरपुरीआव 424, बवानायाव 409, आनंद बिहाराव 408, नेहरू नगराव 408, सादीपुराव 403, मुंदाकायाव 401, मेजर ध्यानचंद नेशनेल स्टेडियामाव 369, चांदनी चौकआव 357 आरो ढाका सेक्टर 9 आव 378। हादरनि राजथावनि दिल्लीआ AQI नि गिख्रंथाव थाखोआव।